बड'लेण्ड इउनिभार्सिटी गोथार बाथौ साननि हाबाफारियाव डक्टर मंगल सिंह हाज'वारि जों बिथांखौ दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों मोनसे गोथार बाथौ साननि सोमोन्दै बुंथिनो लुबैदों गिबियाव सारखौ बरायनो नागिरदों सार गिबियावनो आंनि गोरबो सिंनि अननाय सिबिनाय अनसायनाय आरो साबायखर बावबाय दिनै गोथार बाथौ साननि बे समाव बिबुंसार हानजानिफ्राय बेयाव बाहागो लाफैनायखौ नुनानै आं गोजोननाय मोनदों साबायखर दिनै गोथार बाथौ सान बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव जोबोद गाजा गोमजायै खुंफुंनाय जादों बे हाबाफारियाव नोंथांनि नुजाथिनाय नोंथाङा बोरै मोनदांदों दिनै गोथार बाथौ साननि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि बे हाबाफारिखौ बे इउनिभार्सिटियाव गुदिनिफ्रायनो आङो सिथाबनानै थाबोदों गायसनजेननायनिफ्रायनो आरो देग्लाय फैयै फैयै नैबे गोथार बाथौ सानाव बयखौबो लोगो मोननायनि थाखाय आं गोजोननाय मोनदों आरो फरायसाफ्रा दिनै बुंनो थाङोब्ला जांख्रिखांदों गोथार बाथौ साननि बे गोनांथिखौ इम्परटेन्सखौ नोजोर होनानै सेंग्रा सिख्ला लाइमोनफोर आरो जोंनि बे जायगानि बाथौ सिबियारिफ्रा बेयाव ज' जादों आरो बिथांमोनखौ नुनानै आं थारैनो गोजोननाय मोनदों गोहो बोलो थुलुंगा मोनदों गोथार बाथौ साननि गेजेरजों दिनै आसामनि गोबां जायगायावनो खुंफुंदों गुवाहाटी मुलुगसोलोंसालि डिब्रुगड़ इउनिभार्सिटि बिदिनो दिल्ली इउनिभार्सिटि गोबां जायगायावनो बे गोथार बाथौ साना खुंफुंजादों बे खुंफुंजानाय हाबाफारिनि गेजेरजों दिनै बड'लेण्ड इउनिभार्सिटियावहाय सा 50 सिबिआरफोरखौल' बेवहाय बाहागो लानो हागोन होननानै गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे एसअपिनि माबाखौ बाथ्राखौ लानानै फोसावनाय जादों बे सा 50ल' बे एसेबां गिदिर मोनसे फोरबोखौ बेबायदि एसे खम सुबुंनि गेजेरावहाय पारमिसन होनायखौ नोंथाङा मा बुंनो नागिरदों जों सिगाङाव सरकारजों एसे रायलायखानायनि खाबुखौ लानांगौमोन एसअपि होनाय लोगो लोगो जों सरकारनि खाथियाव गाबख'नायमोनब्ला निस्सय एसे बांसिन अनजिमानि बाथौ सिबियारिफोर बाहागो लानायनि खाबुखौ निस्सय जों मोनगौमोन बेबायदि खालामनाय जायाखै निस्सय इयुनाव बेबायदि खाबुखौ लायोब्ला गाहाम जागोन होननानै आं सानो मानोना बे डिब्रुगड़ इउनिभार्सिटि ओजोंहाय बड'लेण्ड इउनिभार्सिटि दिल्ली इउनिभार्सिटि आरो गुबुन गुबुन कलेज स्कुल एबा बियाब गौथुमनि जिल्ला गौथुमनि बे सिबिनाय बावनाय थिनाय आर'ज खालामनाय हाबाफारिया गरजियासलि जानांगौ आरो लैहोर लैहोर बेयाव बाहागो लानांगौ आरो बे खाबुखौ जोंनो दुलाराय बाथौ गौथुमनि दैदेनगिरिफ्रा सानखा हखा मावनानै लानाया गाहाम होननानै आं सानो मानोना बियो स्टेट हलिडे बे स्टेट हलिडे हिसाबै बयहाबो दिनै सम मोनो दान्दिसेब्लाबो नुजानो आरो बाथौ सिबियारि हिसाबै खुलुमनाय सिबिनाय बावनाय थिनायाव बाहागो लानो बे खाबुखौ जों लानांगौ आरो इयुनाव बेफोर गासै साखाफाराखौ जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि दैदेनगिरिफ्रा मावगोन होननानै आं मिजिंथियो दुलाराय बाथौ गौथुमनि गोथार बाथौ साना सनितपुर जिल्लानि थेलामारावहाय जोबोद गाजा गोमजायै खुंफुंनायनि थांखि लादोंमोन दुलाराय बाथौ गौथुम नाथाय जोबोद दुखुनि बाथ्रा एसअपिनि माखासे बाथ्राखौ लानानै दुलाराय बाथौ गौथुमनि सनितपुर जिल्लानि थेलामाराव खुंफुंजानो गोनां हाबाफारिखौ दोनथ'नाय जाबाय बे बेलायाव नोंथाङा माबाफोर बुंनो नामा बे बेलायाव जोंनि दैदेनगिरिफ्रा एसे सानखा हखा माखासे हाबाफारिखौ दाबायमोन जेब्ला बेयाव आंबो थांनायनि खोथामोन दिनै मैयानो थांनानै थाहैनांगौमोन नाथाय नुबाय जे हरखाबै बेखौ पस्टपन खालामबाय होननानै फोरमायहरबाय दा एसअपि होनायाव जोङो एब्राबलि खुंनायाबो गाहाम नङा आरो बिनि थाखाय जोङो गुबुन रोखोमै पारमिसनफोर लानायनि सरकारजों जगाजग खालामनायमोनब्ला निस्सय गनायगौमोन मानोना नैबे साननैसोनिफ्राय कर'नानि सन्देरनाय बेरामा खमायदों आरो खमायगासिनो दं बे बेलायाव जोङो बे धोरोमनि सिबिनाय बावनाय थिनाय हाबाफारि गोथार बाथौ सान खुंनायखौ मोजाङै मोजां खुंफुंनो हागौमोन होननानै आं सानो नाथाय पस्टपन जाबाय जेब्ला बेवहाय आरो बुंनांगौ जेबो गैला होननानै आं जेबो बुंलिया दुलाराय बाथौ गौथुमा बिश्वनि दरबाराव बे धोरोमखौ फोसावनो थाखायबा बिश्वनि दरबाराव बे बाथौ धोरोमखौ सिनायथि होनो थाखायबा दुलाराय बाथौ महासभा बाथौ मावनो गोनां माबाफोर बेबायदि खामानि दं नोंथाङा मा सानो मोनसे गेदेर खामानि दङ बे गेदेर खामानिया जाबाय जोङो भारत सरकारनिफ्राय बेखौ रिकगनिसन लानांगौ
दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै धोरोमारि मोनसे फसंथान हिसाबै सरकारनि खाथियाव जोङो माबा लांखायावनो आर'ज गाबबोदों आरो खामानिया आवगायबायमोनब्ला जोंनि सेन्सास रिपर्टआव बाथौ सिबियारिनि अनजिमाया बेसेबां बेफोरो हाबबायमोन आं बै समाव आफादगिरिमोन नाथाय बिनिफ्राय लागातार जेनेबा जिराय गैयि खामानिखौ मावबोनाय जायाखै दा बे खामानिया मावनांगौ दं भारत सरकारनि खाथियाव जों दरजा नारहैनांगौ जे जोंनो रिकगनिसन नांगौ रेजिस्ट्रेसन नांगौ डिरेक्टर अफ रेजिस्टार बे अफिसाव लोगोसे जोंनि प्राइम मिनिस्टारानो जा राष्ट्रपतियानो जा आरो हम मिनिस्टारानो जा बिथांमोनखौ लोगो हमनानै जों बिनि रिकगनिसननि थाखाय खामानिखौ मावनांगौ आसाम सरकाराथ' स्टेट हलिडे होनाय हिसाबै गनायखाबाय दा बे गनायथि मोननायखौनो जों भारत सरकारनोबो बुंथिहैनांगौ जे जोंनो सेन्ट्रेलनि रिकगनिसन एबा रेजिस्ट्रेसन नांगौ होमबानिया मोनसे समाव बियो सिगां हयथ' रेस्ट्रिक्टेड हलिडे जानो हागौ उनाव गेजेटेड हलिडे मोननायनिबो जोंहा खाबु दं बे खामानिया जोंनि मावथारनांगौ खामानि होननानै आं दाबो बुंगासिनो दं आरो बिनि थाखाय जों साखाफारा जानांगौ दङ खुलुमबाय गोजोन्थों